बोथोर होनोब्ला वेदार होनोब्ला बे दायो जोबोद मोजां शिलंआव आरो सेरापुन्जियाव थाङोब्लाथ' नोंथांमोना दायो माने मस्ट प्रबेबलि बांसिन जोमैनो मानो मोनगोन आरो ओमफ्राय मालाबा टाइमाव क्लियार जाथ'यो ओमफ्राय नेनो हायोब्ला फैयो जोमैया ओमफ्राय टेम्पारेचारा दायो बाव बेसेबांथाय आं नायनि र' टेम्पारेचार आयौ माबा 25 to 26 बेयाव दङ दायो माने जोबोद मोजां आरोना गुसु आरो बांसिन बेवहाय मानसिफ्रा स्किना गुफुर जायो शिलं मेघालयनि केपिटेल जोङो मोनसे बर'नि हटेलावनो फैदोंमोन बाव बर'नि हटेल दङ जोबोद मोजां ओमफ्राय सायाव लिरनाय दङ एरै नामा बे जायगाया जाहैबाय आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ ओरैनो बेखिनियाव फैनानै लाइमुख्रानि नैबे सुजुकि स्मार्ट दङ मेन लाइमुख्रा ओमफ्राय नैबे रेस्टुरेन्ट दङ लिटल टिप ओमफ्राय बिनि ओरैहाय नैबेयावहाय हेलवे रेस्टुरेन्ट बावहायनो बर'नि फाइन हिल्स गेस्ट हाउस दं आरोना फाइन हिल्स गेस्ट हाउस सिङाव जोबोद मोजां रुमफ्रा साफानो बावहाय नोंथांमोना फैयोब्ला थाफैनो हागोन बेखौ आं दिन्थिबाय दायो आं मर्निंखौ नंला बेसेबां जाखो 8 जानोसै बेवहाय आं थाबायदों ओमफ्राय सिङावनो हाबनानै दिन्थिहैनोसै आङो ओरैहाय फैनानै ससे नैबे जाहैबाय रिसेपसन बे रिसेपसन बे ब्रादारानो सामलाय बिसिनिनो ओमफ्रायहाय रुमखौ एसे देखायहैनो आं ओमफ्राय ओरै फैनानै बेफोर रुम गोजा आरोना ओमफ्राय हेल्थ केयार माबा दखानफोरबो दंखायो बेवहाय फैयै लास्टआवहाय नैबे रुम ओरैहाय फैबाय ओरै हाबबावबाय फार्स्ट रुम बाव आं दंमोन ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय बाथरुम जोबोद मोजां बानायदों जेगुआरनिबो सुयो कमोदा बेबायदि गोजा रुमा गासिबो आं देखायबाय आरोना फेनखौ अफ खालामनो थ' रुमा बिदि गोजा आरोना एडभान्स बुकिंनि थाखाय नोंथांमोना कन्टेक्टबो खालामनो हागोन कन्टेक्ट लानो हागोन माब्लाबाफोर फैयोब्ला लाइथुमख्राबो होनोना बे जायगायाव बेयावनो बिसिनिनो गामिया गासिबो जेब्ला आं फैदोंमोन ओरैबायदि गाज्रि एक्सिडेन्ट जादों बैखिनियाव फाग्ला बायदि एक्सिडेन्ट जादों थांगासिनो वेदारजों जाबजों ओरैबायदि क्लियारिटि हेवन ऑन अर्थ संसारावनो सोरगो कि जिंदगी में एक समय आता है जब उसे तय करना होता है कि पन्ना पलटना है या किताब बंद करनी है।